बाबु माने आंना लोगोआ सानै जाबाय, बेटा सासे बेटि सासे। आंहा हौवाखौनो मोनाखै, गथ'नि खोथायाथ' गोजानावसो। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आङो बयखौबो बरायनानै लाबाय। आङो दायो गफुराव दंफैयो। गफुराव दैमालु सेन्टारनि एसे खाथियाव आलारिफोराव दंफैयो आङो। आं माने उदालगुरिनि रावखौनो रोंला। गुफुराव हप्तासे थाफैनानै आङो गुफुरनिसो जालायलांबाय रायज्लायनायानो। नैबेहाय गुफुरनि सिख्ला, जोङो बेखौनो उदालगुरिनिफ्राय दोननो फैदोंमोन नै गुफुराव। हा ने नानि, जोङो उदालगुरिखौ एसेबो मोजां मोनथारलाहाय ने। देलाय बुंहरलाय। जोङो लोगोफोर। उदालगुरिनिखौनो जों खुहाब खाला होन। आं बुङा। आयो बुङाहायनो बियो बारा मोजां नङाहाय गुफुरनि मानसिफोरा। ओरैबायदि जोहोलि नै बेहाय फटकसो सोलिगासिनो नै। नैबे बिमानैया केमेरामेन जालाबायदों नै बिमानैया नै। माने आंहाबो सासे नायना दोनखाबाय आरोना गुफुराव, एसे न' एसे सेरावनो, माने एसे बोराय, बारा गोजान नङा, माने एसे बोराय, माने खानाय फुरहांबाय, माने हिनजाव मोनाखैनो थालांनो थिनदों ब्रा ब्रानो। बेनिखायनो आंनाबो गोसोआनो गुलिलायलांबाय, थालांनोसैदां बिदि जालायलांदों आंना गोसोआनो। नैलाय बेसेबा गालांखाजोबगोन नै, गालांगोन दा। गालांगोन। गालांगोननो नै। आजलि ओरै फैदो, ओरै फैदो नानि। जों माने जाखावनोल'सो फैदों, माने दायोबो दाबिखाबाय जोङो रोमैनाव। जों माने गुफुर जानाय, गुफुरनि जानायखाय माने सानथारिं रायलायनाय जानाय नङा दे, गाज्रि दामोन। जों दिनै बोरदोंसो जागोन, माने जों लोगोनाव फैनाया जासिनासो थांजोबगोन। माने दिनैबो एखेबारे बेरे फुंजा बेरे फुंजा लोगोआ एखेबारे गाखिर लायनांदों, बिस्कुट लायनांदों, माने जासिना थांखागोन। साहा लोंखांबो गरसेबो गारलांखाया, खामखौ थोरसिसे थोरसिसे जाखादों जोङो। अरे खाओ ना दबा के। आलासि जानायनि ओंथियानो जाख्रुबनायखा नालाय, जाहोनोसै आंबो। नै जाखांनासो थांखागोन जोङो। बोथिथाम जायो जोङो, फुङाव खनसे, 12थायाव खनसे आरो हराव खनसे। दायोबो फुङावनोहाय ना लायनो थिनबाय जोङो माबायाव दैमालु सेन्टाराव ना लायबाय, मैथा लायबाय, दाउदै लायनांबाय आरो मायाबा फान्थाव गोखानो, फान्थाव गोखा फिसा फिसा दुलुर दुलुर, बेखौ लाबोनांबाय। जाखावना थांगोन, जासिना थांगोन जोङो। दाहाय खोनसिगोन जोङो। माने लोगोनाव फैदों नालाय जोङो, लोगोआ गुफुराव हाबा जाना फैबाय, दा आलासि जानो फैयो जोङो। जाख्रुबना थांगोन, जाख्रुबना थांगोन। नै बे आंनि बे लोगो। हनै फिसाजोआ नै देरथारबाय नै, लोगोनि बाबुआ नै, लोगोनि बाबुआ नै। बाबु बाबु, माने आंना लोगोआ सानै जाबाय, बेटा सासे बेटि सासे। आंहा हौवाखौनो मोनाखै, गथ'नि खोथायाथ' गोजानावसो। हरलाय बाबु, बाबा बाबा। बिना जानांगौहाय नै, हाला लोगोफोरा थाब थाब हाबा जानाय बुरुनो नालाय नै बिना जानांगौ। ओ बाबा होखालानो बाला नै बाबु, बियो लोगोनि फिसाजो फिसाला। दा नैथिं फ्लाइट बिरलांथारसिगोन र', खोनथिगोन आं र'। A few moments later. नै नै, oh my God, oh my God. रोमैयाव दाबिना जाबाय जोङो नै, ना गोदोरदों, मैथादों। नै नै थांनायनि लाहार फाहार गाइसफोर, जों उदालगुरि हांफैनाय जासिगोन गाइसफोर। नै जाखावना थांसै जों, रोमैनायाव दाबिबाय, दाउदैबो दाबिबाय। नाबो दाबिबाय। ना गैला दे बिदिल' लाब। गैया जाया, दिहुनथारनांगोन। ओरैबायदि गोथाव नै। नाया पिस मोनसेबाबो गोथावखा। बरिया। सोरबा गोथाव दानो नोंनि थाखायथ'। माया गोथाव? बरिया जादों नै, दावदैबो गोथावथार। गैला दिनैनो जाखादो। हाजिरा मा आंखौ? नोंबो होला? ओरै होनांगौ पापरखौ। बेखौ जाया मोननैसो नायना बोरै जासोयो। प्रेसारा गायनो जासोमोन आं। प्रेसार गैया दां। आरो। जासारनो र' नै फान्थाव गुल गुल फान्थाव गोखानो नै गुफुरनि। गोथाव मोनाखै नोंखौ? जानायदों एसे। ओइ बुस्थुआनो गोखा संथारो। लांखौ लांखादो जाया बियो। आं जाया, दुनियानो गोखा। जानाय नायनो होदों आङो संनानै। जानाय जोबोनो गासिखौबो फोथांनांगौ। प्लास माइनास दं। जासै बिरलांसै उदालगुरि। बेसेबां गोथाव। फानलु नांगौमोन? नाङा। 6.5 hours later. Bye bye. ए बाय बाय। हासुसि जासिगोन रोमै नोंहा एबाराव मास मोनसे थाफैगोन। बिरलांलायबाय थफ्ला थफ्लि। उदालगुरि बिरलांलायसिगोन नै, उपाय गैया, थांनांसिगोन आरो जोङो। दबिया मोनफैबाय जों दबिया ट्रेन नायबाय हादों नै गाइसफोर, जों ट्रेन नायबाय हादों, ट्रेन नायबाय हादों जों गाइसफोरनि साथामबो। निसिम फट' खेबनायबो बोरै सोलिदों। आं बेहाय जदों, ट्रेन फैथ'वाखै जोंनिया। नैबे जाबाय स्पा, जों स्पायाव दंफैयो नै दायो। ट्रेन फैबाय थादों नै। जोङो नै दुबियाव दंफैयो। हमारा ट्रेन आ गया, आ गया। 2,000 years later. मारै मोनखो थेला मैखुना मारै मोनखो? मोनबाय, गामि सफैफिनबाय ना। खुरसिगा सफैना बिराद गाहाम मोनबायनो। दा सिट सोलायनायखौबो हो। सिट सोलायबोबाय, नांलायबोबाय जोङो गाइसफोर। गामि मोनबाय नै, गामि गामि गामि।